हेलौ रायजो राजा नोंथांमोन, बे समाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे इउटुब चेनेलावहाय बरायना लाग्रोनाय जाबाय आरो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। दिनै बे समाव आं नोंथांमोननि थाखाय माखासे आपडेट्स लानानै फैलायबाय, गोदान आपडेट्स। दा बेनो जाहैबाय जोंहा बर'नि मुंदांखा फेमास इउटुबार आलफ्रेड बसुमतारी बिथाङाहाय जुलि जाबाय आरोखि। दा बिथाङा गोथार जुलि जाबाय, बिथाङा बाला गुदुङाव आगान होबाय आरोखि। रायजो राजाफोर संसारावहाय हाबबाय बिथाङा। दा जोंहा बर'नि फेमास आलफ्रेड बसुमतारी बिथांखौहाय जोंनि गोबां सुबुंफ्रानो मिन्थिखायो बिथांनि नामखौहाय। बिथांखौ गोबाङानो मिन्थिखायो आरो सिनायखायो। बिथांनि इउटुब चेनेला मोननै रोखोमनि दङ, मोनसेया आलफ्रेड बसुमतारी आरो मोनसेया बर'नि आलफ्रेड। दा बिथाङा गोथार जुलि जाबाय आरोखि, बिथाङा जुलि खालामबाय, हाबा लाबाय बिथाङा। दा बे माखासे बिथांनि हाबा जानाय सिनारिफोरखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो ससे भिडिअखौहाय क्लिप खालामना होनि। बे हाबा जानाय बिथांनि सिनारिफोराहाय, बिथांनि हाबाया माबायदि गाजा गोमजायै जानानै थांखो, दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। आरो दा बियो बे साख्रिजों गोनांसिनै गोख्रों खालामो, जेरै बिसोरो हाबानि मावनांगौ